खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडियोआव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरां स्टुडियोआव खायसे गोनां रादाबजों आं रमेन बर'। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं मानिकपुर गामियाव जिउ गोमानाय बिक्रम लाहारिखौ जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ हमनो हाबाय। आंनि फंबाय बिक्रमखौ मोनानि 10 बाजियाव लिंनानै लाना थाङो राजीब रामसियारिया गावनि न'आव लानानै थांनानै गावसोर सानैजों मा जादों मा जायाखै बा माबा मोनसे खोथायाव नांलाय खमलाय जादों जानायनि गेजेराव बिसोर आंनि फंबाया फैनो ओंखारबायमोन। फैनो ओंखारनाय समावनो राजीब रामसियारिया मोनसे गिलिर बुस्थु बा मोनसे बुथावना हाथुरा बा मोनसे गन लानानै खर'आव बुनाय बायदि जायो। बुनानै लोगो लोगो आंनि फंबाया गोलैयो। गोलैनायनि उनाव बै जिथुनाखि जि जायगायाव बुयो बे जायगायाव दैबो दंखायोमोन, दै फिसा फुख्रि दंमोन। बे दैयाव गोलैलाङो। गोलैलांनायनि उनाव बिथाङा गावखौ एटेक खालामफिनजानो गिनानै बियो बारसिननानै गोदोनायाव हमनानै दैयाव सरसोमबावो। दैयाव सरसोमनायावनो बियो दैयावनो जिउ गोमायो। हमनो हानाय सानै दायनिगिरिफोरा 2 नं मानिकपुर गामिनिनो राजीब रामसियारि आरो बिनि बिसि गंगा रामसियारि। खारखोमाना थानाय बिसि फिसाय सानैखौबो गगामुग पुलिसा खानो हाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसि फिसाय सानैजों बिक्रम बिटु लाहारिखौ न'आव फनजों मोनाबिलियाव लेंहरनानै जौ लोंहोनानै उनावहाय बुसे बुनानैबो जिउ गोमायैखौ नुनानै खाथिनि फुख्रियाव नारसोमना बिक्रमनि जिउ फोजोबो होननानै बिक्रमनि बिमाया अजद दैखांदों। बे सासे पाप्पि आंनि फिसालाखौ दोखो हाया बुथारदों बियो। आंनो इनिफ्राय इखौ बुथारफिननांगौ होननानै आङो सानो। आंनि सासेल' फिसाखौ इदि खालामफैबाय लांनानै फन हरना लिंहरनानै बेबायदि लांहोनानै एकदम मटर साइकेलजों सासे मानसिखौ लांहोनानै इदि खालामहैबाय। आंहा बिहामजो सासे दं, फिसौ सासे दं। आं सोरखौ नायना थानो। आं बे फिसालानि सायाव जाय मानसिया बुथारदों बे मानसिखौ साजा होथारनांगौ आरो हायोबा बुथारथारनांगौ। दोना आं खाथियाव मोनबाथ' आं सौफ्रोजोबगोन। आं गारनो गैया। सासेल' फिसाखौ नायगोन एकदम हाब्रु अखा सिजोबनाय देथारनानै बुथारदों बियो। राजीब मोना हौवा हिनजाव आरो सासे गथ'खौ लानानै इदि खालामदों इसोरो। बुथारथारनाय एखे बुथारथारनाय जेबो खालामाखै। दाग दङ, खाफालावबो दाग दं। इदियाव बुनाय आंनो थुखैनायाव दांदों आङो, मोखां गन्थं सुनायावनो मोनबाय आङो। नायगोन बुथारथारदों इसोरो। आं फिसाखौ लिंहरनानै हरनि समाव मा समाव बुथारदों बिदा लिंहरदों होनना बुंदों। थेवबो आंनो खोन्थाना थांखादों। खिन्थु गस्लाखौ गानखायाखै दे गथ'आ। थेवबो दा इदि जाफेरा होनना मिथिबाय आं फैफिनगोन सानबाय। गगामुग पुलिस थानानि हेफाजाबाव राजीबखौ हमनो हायो धेमाजि जिल्लानि समाजान गुरुबान्दा गामिनि गुवार हाग्राबारियाव थाखुमानायनिफ्राय। दायो नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ फासि होनांगौनि नङाब्ला जिउ जोबजासे जोबथेसालियाव दोननांगौनि दाबि। जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै। राजीब रामसियारिखौ जेरैखि जाया फासि होनांगौ, नङाबा थैजासे जोबथेसालियावनो जोबनानै दोननांगौ। जों बेखौनो लुबैयो। मालाबा जुदि बारग'योबा जों बेखौ मानिनाय नङा। जों दावराव दावसि खालामगोन। जों नांगौबा कर्टआव थांगोन, नांगौबा थानायाव थांगोन। जों दावराव दावसि खालामनानै जेरैखि जाया बेखौ थैजासिम जोबथेसालियाव जोबना दोननायखौ लुबैयो, नङाबा फासि होनायखौबो लुबैयो। जेरैखि जायाबाबो फासि होनांगौबा बेखौ फासि होनायानो आंनि थाखायबाथ' सबसे बेस्ट साननानै लायो। मानो होनोब्ला बेफोरबायदि सुबुङा समाजाव थांनानै थायोब्ला गासैबो जोंनि बारहावाया गुबुंले जालांबाय थागोन। मख'नो गोनांदि बिक्रम बिटु लाहारिया सासे बिसिजों लोगोसे सासे गथ' दङमोन। 9 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে ৰাতিপুৱা আমি 6 বজাত এটা ডেড বডি বিক্ৰম লাহাৰী নামৰ ল'ৰাজনৰ ডেড বডিটো 2 নং মানিকপুৰ ৰাস্তাৰ তলত পোৱা গৈছিলে। তাৰপিছত আমি পিছত কেছ এটা ৰেজিষ্টাৰ কৰি তদন্ত কৰি শ্ৰী ৰাজীৱ ৰামচিয়াৰি আৰু গংগা ৰামচিয়াৰি নামৰ দুয়োগৰাকী স্বামী স্ত্ৰী হয়, তেওঁলোকক বৰ্তমান আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ। আৰু তেওঁলোকক তদন্তৰ ভিতৰত গম পোৱা গৈছে যে তেওঁলোকে ল'ৰাজনক হত্যাকাণ্ডৰ লগত সম্পূৰ্ণভাৱে জড়িত। धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। दिनैनि नैथि रादाबाव दङ बाथौ आश्रम जथाय आफादनि बानजायनायाव सुबुरुन मेल। फैगौ 19 सेप्तेम्बर खालाराव खुंगोन बे मेलखौ। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जागोन बाक्सानि बाथौ आश्रम बरिमाखा फरायसालियाव। बे हाबाफारियाव बाहागो लानो बयखौबो हांख्रायदों बाथौ आश्रम जथाय आफादा। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बाक्सा बर्मानि डक्टर मृणाल बर'आ। दिनैनि उननि रादाबाव दङ जों बिजेपि दोलोआ गोख्रोङैनो खामानि मावलांगोन। बे खोथाखौ बुंदों रेवरेवा नार्जि हारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि गुदि फरायसालिनि उदां गेलेग्रा फोथाराव मजाथि बिसिडिसिनि दैदेननायाव
14 सेप्टेम्बर खालाराव बिजेपि दोलोनि आखाइ हमनाय हाबाफारि जानानै थाङो। जोंनि बे मजाथि BCDC आव मथा-मथि 8टा गामि दं। बे 8टा गामिनिफ्राय BPF आरो GSP निफ्राय टटाल 500 जन जोंनि BJP आव गावसोरनो गोसो जानानै मोजां मोननानै माने जगदान होफैदों, जोंनि BJP आव सापर्ट होफैदों आरोखि। मजाथि BCDCनि बेन्दोङाव थानाय गासै गं 8 गामिनि 477 नखरनि 500 सासो BPF, GSP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा BJP आव आखाइ हमफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। आंनि मुङा रनजिता मोसाहारि। आङो BPF आवनो 17 बोसोरानो जाबाय आरो आं दासिमबो जेबो अनसुंथाइ मोनाखै, सरकारनि एसेबो माखौनो मोनाखै आरो। BJP दोलोनि BCDC आरो नखरफोरनि थाखाय मावनायफोरखौ नुनानै गाव गावनो बयबो दिनै BJP आव आखाइ हमफैदों होननानै फोरमायदों रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। आरो फैबाय थानाय समाव उफ्रा बिसायख'थियाव BJP मिरु दोलोआ बिजाथि फसंनायनि बेलायाव जा थिरांथा लागोन बेखौनो गनायगोन होननानै बुंबावो रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। जमदार मण्डलनि सिङाव बे मजाथि BCDCनि आन्दाराव गोजौनि बिथोन माथि मोनना जोङो मोनसे जयनिं प्रग्राम खालामदों आरो बेवहाय दिनैहाय जोंनि बे जयनिं प्रग्रामाव 477 बेवहाय बर', सान्थालि, राभा, नेपालि मानसिफोर बेवहाय जोंनि BJP आव हाबफैदों आरो बिथांमोना आगोलफ्राव बिथांमोना आंजों थाफाना खामानि मावोमोन। जेब्ला आं BPF आव दंमोन बिथांमोना आंखौ सहाय खालामदोंमोन, आंनि थाखाय गोसो मोदोम जिउआनो खामानि मावदोंमोन। दिनै बिथांमोना आं जेराव दं बेवहायनो आंजों फैफानो होननानै बिथांमोना आं जे लामाखौ लादों बे लामाखौ लानो होननानै बिथांमोना BJP आव हाबबाय आरो बिथांमोन फैनायाव आं जोबोद गोसो गोजोनबाय। मानोना जोङो जयैनो खामानि मावनांगोन। इलेक्सन समाव आं गोबां खोथा होदोंमोन, रायजोफोरनो गोबां समस्याफोर दं, समाधान खालामनो खोथा होदोंमोन, नाथाय आङो बेखौ मावनो हायाखैमोन। दिनै बिथांमोना फैबाय, आंखौ सहाय खालामो, निस्सय बिथांमोननि मददजों आं खामानि मावनो हागोन। गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाया 10 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जागायबाय। नंगौ नायगिरि नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि माया क्लाबनि बानजायनायाव बे हाबाफारि। मुंख्लं दि जाब्रां एबा दिपज्योति दैमारिनि गोसोखांथियाव बे गेदेर जोलुर बादायलायनाय। गिबि साननि बादायलायनायाव बाहागो लायो मोननै जोलुर हानजाया। बादायलायो NLAB क्लाब हेंथायै 14 नं चिरां हुरपार जोलुर हानजाया। बीर जोहोलाव NDABनि सोद्रोमा दि जाब्रां बिथांनि गोसोखांथियाव लानाय बे हाबाफारिनि गिबि जोलुर बादायलायनायाव गोबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो। बेनि गेजेराव दङमोन BTRनि MCLA मुस्रि अमर बसुमतारी आरो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। लोगोसे MLA जयन्त बसुमतारी आरो हारिमु आफादनिफ्राय सुदेम सना रामसियारिजों लोगोसे फेस्ला दिन्थिग्रा रकेट मुसाहारि बिथांमोना बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। फैगौ बे बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरा जोंनि मुंख्लं सान। बेजों लोब्बा लानानै नङाब्लाबो दिनै जोंनि बर'नि जोहोलाव, जाय जोहोलावा दुलाराय जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनायनि मुङाव मुंख्लं जालांबाय, बे जोहोलाव जोंनि मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांनायनि मुङाव अन्थाइबारि माया क्लाबा जाबायदि स्ट्रेटेजि लानानै मुंख्लंखौ गोसोखांनायनि मोनसे हाबाफारि जोंनो फोरमायनानै होदों। दिनैनि बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव सान्थि जौगाखांथों, जोंनि समाजा गेलेमु बिफानाव जौगासारनो हाथों आरो गेलेमु बिफाननि गेजेरजों जोंनि देरफुनाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा सोलोंथायाव, गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोराव आरो फिजिकेलि मेन्टेलि जेरावबो जोङो स्ट्रं जानानै समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो गाज्रि गाज्रि आबहावाफोरनिफ्राय जों जानगारना थानो हायो। बे मेसेजखौनो दिनैनि बे मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखां गेलेमु जोलुर जोंनि जा बादायलायनाय, बे बादायलायनाया फोरमायनो थांदों। बेखिनियावनो नोंथांमोननो फोरमायनो नागिरो दि जाब्रां बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ 1996 मायथाइनि 26 फेब्रुवारि खालाराव बोलि होनो गोनां जादोंमोन। दिनैनि बे अन्थाइबारि माया क्लाब जाय बिथांमोना दिनै बे दि जाब्रांनि मेमरियेल ट्रफि होदों, बिथांमोनखौ आं गिबियावनो गोसो गोरबोजों अननाय जासिनाय थाबाय।
बिथांनि मुङाव दिनै जे जोंनि गेजेरावहाय मोनसे फुटबल बादायलाय होनो हादों बेबो बिराद गिदिर दिनैनि दिनाव आं बेखौहाय बेवहाय मोनसे साखि हिसाबै आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव बिथांनि दि जाब्रां होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ बे सानसे समाव जोंनि बर'नि सासे दावहारुमोन बिथाङा जोंनिफ्राय गोमानानै थांबाय। इण्डियान सिकिउरिटि फर्सेसजों दावहायाव बिथाङा बिनि गोसोखांथि बा बे मेम'रियेल ट्रफिखौ जों जेब्लायबो होलांबाय थानायनि मोनसे जों सिमां नुदों आरो जाहाथे उन जोलैनि बा जोंनि बे बर'नि बिखायाव बे जारिमिना थालांबाय थायो बेखौ जों नोजोर बोनानै बेखौहाय होहोनाय जादों। स्पेसियेलि आं बुंनो थाङोब्ला बे दि जाब्रांनि जेनाखि गोथै सह'नि हाखर बेखौहाय बोखांनायाव आंबो सासे सुबुं होननानैबो आं बुंजासिगोन जेरावहाय अन्थाइबारिनि माया क्लाबनि निमरद बिथांमोना आंनाव मोनसे पारमिसन बिदों जे दि जाब्राङा ओरै जायगायाव दं जों बेखौ आनडिसक्ल'ज रावबो नुवाखै। थिग बेबायदि बुंनायलाय आं लगे लगे बिथांखौ बुरखांनो थाखाय बिथांनि गोथै हाखरखौ फोसाबनो थाखाय आं फैसा हरनाय जादों आरो बेखौ बेरा सेरा होनाजों बिथांखौ जों बिनि गोथै हाखरखौ जोङो दैखांनानै दोननाय जादों। दा बेखौ गोसोखांनानै दिनै जे आरोबाव अन्थाइबारि माया क्लाबा फुटबल बादायलायनाय होदों बे जोबोर बाख्नायजाथाव। आं गासैखौबो बाख्नायो आरो गासै नायग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय जायो। हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बाउसोमनायखौ बर' हारिया अरायबो सिबिबोनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। चिरांनिफ्राय खौरांगिरि प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। हरखाब जाब्रबथाय जाथायजों साबा सुबुंनि जिउ खहा। थांनाय 10 सेप्तेम्बर खालारनि हराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो बाक्सा गरेस्वरनि मुक्तापुर होननाय जायगा साखाथियाव। जाथाया जानो मोनो जेब्ला बाक्सा जिल्लानि गरेस्वर सिमिलिबारि गामिनि आइजोफोरा गामिनि थानसालिखौ लुफुंनायनि मुङाव कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिताखौ लोगो हमनो थाखाय गंसे टेम्प'जों रावना होदोंमोन। लोगो हमखांनानै न' फारसे फैबाय थानाय समाव मुक्तापुरनि साखाथियाव गंसे एम्बुलेन्स गारिजों आइजोफोरनि टेम्प'आ मोखांजों मोखां सौग्रावलायो। सौग्रावलायनायाव टेम्प'आव थानाय सा 10 सुबुंफोरनि सा 5 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बेनिनो साबा सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय साबाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बेलामा जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमानायनि मुंफोरा फारियै तपेन बर', बिमला बर', बिलाइस्रि ब्रह्म, बगिबाला बर' आरो टेम्पु सालायगिरि। खौरां मोननाय बादिब्ला एम्बुलेन्सनि ड्राइभाराबो गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सानिफ्राय बर' गोमसारनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों। जिउ गोमाखांनायनि उनाव बिथाङा आंनि फंबायखौ गावनि न'नि लांगोनानिफ्राय जि जायगायाव बुथारदों बे बुथारनाय जायगानिफ्राय बोनानै गावनि लांगोनाथिं बोना लांनानै ब्रह्म मन्दिर 2 नं ब्रह्म मन्दिर गामिनि सेराव गारनानै दोनहैयो। बिनि उनाव बिसोर सानैबो गोमाना थायो। जिथुनाखि हौवा हिन्जाव गंगाराम सियारि आरो राजिब सियारि सानैबो खारखुमायो। गंगाराम सियारियाथ' बियो खारदोंमोन, मानो होनबा खारनाया सानैबो बेलेग बेलेग। जाथाया जाखाबाय जेब्ला बिसोरो खारदों। खारनाया गंगाराम सियारिया बियो मोनाबिलि हरनि 3 रिंगायाव खारदों। खारनानै बियो गावसोर गामियावनो मोनसे जायगायाव बियो दसे सम आश्रयबो लाहैलायनाय जादों। बिनि उनाव बियो सोरांनाय लोगो लोगो बियो बेफोरबायदिनो माजों थांबाय बियो गगामुख स्टेसनाव मोनसे अबेबा जायगायाव खारखुमा लांनायनि लाहार फाहार खालामदोंमोन। जिथुनाखि स्टेसनाव थाहैनाय माने ट्रेनजों खारलांनायनि टारगेट लादोंमोन। नाथाय बेखौ जोंनि सन्देह मथे उमुगाव थाहैनोबो हागौ होननानै ओजों गगामुगाव जोंनि न'खरनि मानसिफोरनो खबर होलायनायनि गेजेराव बिथांखौ नागिरनानै बेयाव हमथानानै लाखिनाय जायो। नोंथाङा दा नोंथांनि फंबायखौ बुथारगिरि बे बुथारगिरिनि सायाव माबायदि साजा मोननांगौखौ नोंथाङा लुबैयो? साजाखौ आं बेखौनो होजानो लुबैयो। आंनि फंबायखौ बुथारबाय, बेखौ आयेननि मथे आयेन हिसाबै बिथांखौथ' साजाखौ होथारनांगौ आरो होथारनांथारगोन। मानो होनोब्ला
बेफोरबायदि मानसि बुथारग्रा मानसिखौ समाजाव थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया। गतिके बिथांखौ जेरैखि जायाबाबो फासि होनांगौबा बेखौ फासि होनायानो आंनि थाखायबाथ' सबसे बेस्ट साननानै लायो। मानो होनोब्ला बेफोरबायदि सुबुङा समाजाव थांनानै थायोब्ला गासैबो जोंनि बारहावाया गुबुंले जालांबाय थागोन। बे जुदि राजिब रामसियारिया जुदि गबोयोबा इयुनाव मानो होनबा देरफुहांनाय गथ'फोर दं, मालाबा बिखौ नुनानै सोलोंगोन। मानो होनबा बिदि मालाबाबो जों बे गनायखौ लुबैयाखै। बेखौ जोबथेसालियावनो थैजासे जोबनानै दोननांगौ जों बेखौ लुबैयो। बे जुदि गबोयोबा इयुनाव जोंनि देरफुहांनाय उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खालामगोन, बेखौ नुनानैनो सोलोंगोन। आरो बिथाङाथ' नापिदसो, मालाबा सोरखौबा खानाय दारि हानाय फाजेनो गोदोनायावबो हाना होगोन। मानो होनबा बुंनो हायाना, कालप्रिटानो। मालाबाबो जों दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुबैयाखै। बिथांखौ साजा होनांगौ, थैजासे जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ। बिथाङा जुदि मालाबा गबोयोबा जों बेखौबो मानिनाय नङा। बे राजिबानो लिंहरदों, राजिबानो। नांलाय खमलाया जाफेरा, मालाबाबो नांलाय खमलाय खालामाखै। मानसि देरथारनांगौ होनबाय थाखादोनो गामियावबो हिखालैनो। माने मानसिफोरनि सिगां ओइ दाउ बेफारियावबो थांना बुंहैबायनो, ओइ दाउनि फैसा लाखियादो, जोंहा दिनै मानसि देरथारनाय खोन्थादों। जा हौवा हिन्जाव नांलायनोबो हागौ, देरथारनोबो हागौ, बेलेगावबो थांनो हागौ होननानै। बेखौ हायोबा बुथारथारनांगौ, हौवाखौबो हिन्जावखौबो जिन्दिखि माने खारागन्द दोननांगौ आरो दिहुननाङा। बुथारथारनांगौ माने बेखौ आंनि मथेबा। आंनि फिसाखौ जि सास्ति होबाय, दोखो दोखो बुबाय, उहा गैया बुहा गैया एखेबारे खानायाव हमनाय, गासोमनाय, हाब्रुखा जाजोबना दं मानसिया। आंनि फिसाखौ जेरै सास्ति फुथारदों, इयो साजा मोनफिननांगौ आरो बुथारथारनांगौ बेखौ। जों एसे बर' हिसाबै बर'आ गावनि जेनोखि राव हारिमु बेखौ जोङो बावनो नाङा, बेखौल' आं खावलायनो सानो। जेखि जाया मानो जिखुनु माबा सिटुवेसनफोर जानो हागौ, जों बेखौ बुंनानैबो फोजोबनो हाया। आं बिनि सायावहाय बुंनांगौ गैया। जेखि जाया आं दानि जिनोखि जेनेरेसन, यां जेनेरेसन, बिथांमोनखौ आं गेलेमु आयदायाव गोख्रों जाजानायखौ जों लुबैयो। जाहाथे जे जोंनि बे गेलेनायजोंनो जोंनि जाथिया गोजौ लेभेलाव थांनानै आरोबाव जोंनि बर'खौ मोनसे सिनायथिनायनि मोनसे महर होयो, आं बेखौहाय आसा खालामो। आरो आं खावलायनो सानो जे दानि जेनाखि यां कामिं आप इयुथ्सफोर, बिथांमोना गेलेनाय हाबाफारियाव गोख्रों बाहागो लानांगौ।